साफा साफायानो जुदि YouTube चेनेल सालायनानै गोबां जन मानसिखौ मदद होबाय थानो हायोब्ला जों गोबां जना खौसे जानानै मान होनानै जों गोबांखौ मदद होनो हाया। जों गोबां लोगोसेयैनो ज' जानानै मोनसे YouTube चेनेल जोङो दिनै ग्र' खालामनानै जों गोबां जननि दावगानो गोनाङाव जों मदद होलायनो हाया। निश्चय साफा साफायानो जुदि मोनफा मोनफा YouTube चेनेल सालायनानै गावखौ दानायनि गेजेरजों गुबुनफोरखौबो मदद होनो हायोब्ला जों खौसेयै ज'यैनो थालायबाय थाग्रा फंबाय बिनानावमोनहा मोनसेल' YouTube चेनेलखौ बेवहाय मोनसे रां आरजिनो हानायसिम जों खालामनो हाया। दिनैनि बेफोर हाबाफारिफोरनि गेजेरावबो गोबाङानो गोबां गावबा गावनि धोन सोरबा माबा मोनसे आगजु बेफोरखौ लाबो सोब दिनैनि बे हाबाफारियाबो जानानै फैगोन। नाथाय सानबेसे जों बेफोरबायदि हाबाफारिखौ लानो हागोन जोंहा बेफोरनि सायावबो मोनसे गिखांनाय दङ आरो जोङो बेबायदि मोनसे हाबाफारि लाबाय थायाब्लाबो जोंनि जे रोंगौथि बेफोर गोमानानै थांबाय थागोन। जों बेफोरखौ सिन्था खालामदों। दा नोंसिनि बेफोर मोजां हाबाफारिनि गेजेराव जोङो ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनाय जायो। बेनि दारैबो जोङो दिनैसिम रां आरजिनो हाफेराखै। नाथाय नुयो दिनैनि बे आथिखालनि बे समाव जायफोर भिडिअफोरा खाब जाया आल्टु फाल्टु बेफोरखौसो गोबांथार भाइरेल खालामनानै रां आरजिनो हानायसिम खालामनानै होगोन। अब्ला जों रां आरजिनोब्ला मा आल्टु फाल्टु गोदान सोरावखौनो सोलोंनानै जोङो बे मुलुगखौ दैदेनलांगोन नामा? आरो बेबादिनो दैदेनलांजानांगौब्ला जोंनि मुलुगा माबायदि जागोन, जोंनि जे थासारि बेयो माबायदि जागोन, जोङो बैफोरबायदि बिथांमोनखौसो जोङो गोबांथार जुदि मदद होबाय थायोब्ला आरो माबा मोनसे सोरबा गावनि रोंगौथिखौ रावबो जुदि सापर्ट खालामाब्ला जोङो बैफोरबायदि मोजां रोंगौथि गोनां बिथांमोनहा माबोरै न'निफ्राय ओंखारबोनानै बबेबा मोनसे लाइब्रेरि फारसे ख्रिस्टियानफोर फारसे सोरनिबा मोजां मोनसे YouTube चेनेल दङब्ला बिथांनि फारसे फैनानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो माबोरै सिगांगोन जुदि बिथाङा गावनि थोजासे रोंगौथि दंब्लाबो मुलुगाव सिनायजानाय जेबो खाबु मोनाब्ला अब्ला जों मोनसे बेवहाय सिन्थाधारा खालामदों आरो बै फेसबुक पेजखौबो खुलिदोंमोन। नाथाय बेजोंनो जोंनि सिमाङा दिनै जाफुङाखै। अब्लानो जोङो मोनसे थांखिखौ लादोंमोन। जोंनि फेसबुक पेजआ जेब्ला जोंनि ससियेल मिडियायाव थानाय ससियेल मिडिया प्लेटफर्मनि फेसबुक पेज गियानोदय लाइब्रेरि बेयो जेला 5,000 लाइक्स जायो अब्लानो जोङो मोनसे YouTube चेनेल खुलिनो सानदोंमोन। दा बे YouTube चेनेल खुलिनो साननाया जोङो नैबे गोदान बोसोरनि मुङाव माबा मोनसे प्रग्राम बा माबा मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों बे YouTube चेनेलखौ जोङो बेखेवनो साखाफारा जानानै दंखायोमोन आरो जोङो बे YouTube चेनेलखौबो दिनैनो दानो दसे समनि उनावनो फोसावगोन। बे YouTube चेनेलखौ आङो दान्दिसे उनावनो मा नामजों बा मा मुंजों खुलिनाय जाखो आरो बेखौ नोंथांमोननि गेजेराव बयबो मिथिसारजानाय आरो बयबो जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो आरो गुबुनखौबो साबस्क्राइब खालामनायाव थुलुंगा होयो, मदद होयो, मिथिहोयो आरो नोंसोरनि रोंगौथिफोरखौ भिडिअ खालामनानै बेवहाय आपल'ड खालामनायाव जोंखौ मदद होयो। आङो बेखौनो